if you can speak like the Indian style, it's also English and it's also correct. We cannot say that you are speaking wrong. No, you are not speaking wrong. You are speaking in Indian style. And Indian style is also accepted. You can't deny it. Want to talk in English? If yes, come on, watch this video till the end. I'm going to tell you some important tips of spoken English. These important tips will help you in speaking English immensely. Mane, dini ang nangsana monaisa tips hogan arki. English रायज्लायनायनि बे important tips फोरखौ आङो फारि फारि बुंलायसै. Tip number 1. If you want to improve your speaking English, it's very important to enhance your listening capacity. माने खोनासंनायनि capacity खौ बारायनांगौ आरोखि. जेसे हायो English audio खोनासं, English music खोनासं आरो नाय, English short movies फोरखौ नाय, किन्तु subtitle थानायखौ नायनांगौ आरोखि. English music फोरखौ नायोब्ला जों खोनासंबाबो बुजिनाय नङा जेब्ला subtitle थानायखौ नायाब्ला. ओंखायनो English music नायोब्ला, English short movies नायोब्ला बे स्क्रिनाव लिरना होनाय subtitle थाफानायखौ नायदेरनांगौ आरो. अब्लाना you can improve your accent, intonation, pronunciation of the English language. अब्लाना नोङो English रायज्लायनायनि accent, माने रिंसारथि, intonation, pronunciation फोरखौ बिराद मोजाङै बुजिनाय जायो, गोरों जायो आरो माने गोदान sentence फोरखौ सोलोंनो हायो आरोखि. ओंखायनो जेसे हायो English audio खोनासंनायनि habit खालाम. सानफ्रोमबो खोनासं. Listen to English audio as much as you can every day. Okay, this was number 1 tip. आरो मोनसे बाथ्रा, number 1 tipaवनो माने इन्टारनेटआव English audio डाउनलोड खालामनानै मोनो. बे अडियोखौ स्पेशली English language डेभलप खालामनो थाखायनो बानायदों आरो माखासे गोरों गोराफ्रा. ओंखायनो audio for enhancing spoken English होननानै बुङोबाथाय इन्टारनेटआव मेरला मोनो. बेखौ डाउनलोड खालामनानै सानफ्रोमबो रिल्स नायो, मिउजिक खोनासङो, बेखौबो मोनसे खोनासंग्रा खालाम. You can enhance your skill of speaking English language. Very important. Number 2 tip is it's very important to practice yourself. You don't have any environment around you of speaking English. नोंनाथ' सोरगिदिं रावजोंबो इंराजि रायलायनायनि लोगो गैयाना. जोंनो मोनसे आबहावा नांगौ आरोखि जायखिजाया लेंगुवेजखौ सोलोंनो थाखाय. एसामिसफोरखौ जों सोलोङाब्लासिनो ओरैनो रोङो, हिन्दीफोरखौबो जोङो रोंगौ, बुजियो, किन्तु इंलिशखौ जोङो गोरा मोननाय जाहोना जोंनि सोरगिदिं माने मोनसे एनभायरनमेन्ट गैया. आरो बेनि थाखायनो जोङो गावनो मोनसे एनभायरनमेन्ट क्रिएट खालामनांगौ. आरो बेनो जाबाय जोङो थारमाने मा खालामनांगौ, जेसे हाय प्रेक्टिस खालामनांगौ, बुंनांगौ. जेब्ला जों बर' मोनसे बाथ्रा गोसोखांगोन बेखौ इंराजियाव माबोरै बुंगोन एभ्रि टाइम नों साननांगौ. आरो सम मोनफा टपिकखौ लानानै लिरनांगौ आरो लिरनानै बेखौ माने बुंनांगौ. आयनानि सिगाङाव गसंना बुं, मबाइलाव रेकर्ड खालामनानै बुं, गावनो खोनासं, बहुत इमप्रुभ जागोन आरोखि. बे जाबाय मोनसेमोन. आरो number 3 tip, very important, it's very important. You must follow these steps to improve your speaking English. Okay. दाना मा Facebook, YouTubeफ्राव इंलिश ब्लगार मोनो आरोखि. इंलिश कन्टेन्ट क्रिएटर, इन्डियानिनो जा बा बाहेरा हादरनि जा, माने इंलिश कन्टेन्ट क्रिएटरफोरनि चेनेलफोरखौ, पेजफोरखौ फलो खालामना ला, साबस्क्राइब खालामनानै ला. बिराद मोजां इंलेन्डनि ओरै गुबुन इंलेन्डनि आमेरिकाफोरनि माने कन्टेन्ट क्रिएटरफोर दं, बिराद मोजां साबटाइटेल लिरनानै होयो. बिसोरो ब्लग खालामो, प्रेक्टिकलि सिचुएशनजों गोरोबनानै माखासे बाथ्राफोरखौ बुङो नालाय. ओमफ्राय बे भिडिअनि स्क्रिनाव सेन्टेन्सजोंबो लिरनानै होखायो, हांखोजों लिरना होनाय बे कन्टेन्टफोरखौ नायनांगौ. खुगाजों बुंनायखौबो खोनाबाय, ओमफ्राय बुजि मोनाबा बे स्क्रिनाव लिरना होनाय हांखोखौबो नायनानै बुजिबाय. बिराद हेल्पफुल जायो आरोखि. दा ओंखायनो इउटिउब, फेसबुकफ्राव बे इंलिश कन्टेन्ट क्रिएटर, फेसबुकनि कन्टेन्ट क्रिएटर, इउटिउबनि इउटिउबारफोरनि बे ब्लगफोरखौ नाय, सानफ्रोमबो नाय. आंबो नायबाय थायो आरो आं बेबायदिनो I have improved a lot. आं गोबां इमप्रुभ खालामबाय. You can improve your accent, intonation and pronunciation of the English language also. It's very important. Okay. बे मोनसे थांबाय. ओमफ्राय आरो number 4 tip is very important. That is निउस नायनांगौ. थारमाने निउस माने लिरनाय टेक्स्ट निउस, जेरैबायदि आसाम ट्रिब्युन, टाइम्स नाउ, ओमफ्राय बेबायदि माखासे फेमास दि हिन्दु, बेबायदि माखासे एकदम बिराद मोजां निउस दं नालाय. दाना बेफोरो फेसबुकफ्राव मोनजोबखायो. नों एक्सट्रा निउस पेपार बायनो नाङा. फेसबुकावनो आसाम ट्रिब्युन दंखायो, फलोवार साबस्क्राइब खालामनानै ला. टाइम्स नाउ, आसाम ट्रिब्युन, दि सेन्टिनेल, बेबायदि इंलिश डेइलि निउस पेपार्स दंखायो फेसबुक पेजफोराव. साबस्क्राइब खालामनानै ला, सानफ्रोमबो बेखौ फराय. ओरैबायदि गोदान vocabulary. You can enrich your vocabulary and this is the very effective rule of enriching your vocabulary. बेबायदिसो माने vocabulary improve खालामनो हायो. आंबो बेबायदिनो खालामदों. So बेनिखायनो बेबायदि खालाम. And if you can follow these steps, I can guarantee you will be able to speak English language within a very short period of time. I guarantee you, because I did like this. आंबो बेबायदि खालामदोंमोन. And today I can speak English language without any problem, without any grammatical mistakes, without any hesitations. I can express whatever I think in English. Okay. And the last but not least is very important.
practical English grammar खौ एसे सोलोंथारनांगौ दे गोबां मानसिफ्रा बुङो आरोखि इंराजि बुंनायाव ग्रामारनि जेबो गोनांथि गैया yes I also agree with you but I'm talking about practical English grammar not about the academic English grammar academic English grammar has nothing to do in speaking English but you have to learn practical English grammar we need to learn many things in practical English grammar I also learned many important things for the practical English grammar so it's very important to go for this practical English grammar okay practical English grammar नांथारगौ आरो मोनसे बाथ्रा लास्ट बे जाबाय मा इंराजि आंनि दा इंराजि रायनायखौ गोबां कमेन्ट लिरनोबो हागोन माखासेफ्रा नोंनि इंराजि रायनाय रिंसारथिया जाथाराखै प्रनाउन्सिएसना जायाखै मोजां स्टाडि खालामबाव मोजां सोलोंबाव हु दा हेल इउ आर नों सोर बर' रावानो जायगा लाना जायगा सुरा बेलेग बेलेग एसामिस रावाबो जायगा लाना जायगा सुराबो बेलेग बेलेग सोदोबफोरनि बुंनायनि स्टाइलफोराबो बेलेग बेलेग yes definitely it will be same in English language also why do you want someone to be same as like the people of America and England जोङो मानो आमेरिकानि आरो इंलेन्डनि बायदि जानायखौ लुबैयो इंलेन्डजों आमेरिकानजोंबो मिलाया आमेरिकानफोरनि एक्सेन्ट इन्टोनेसनफ्राबो बेलेग इंलेन्डनाबो बेलेग इन्डियाननि एक्सेन्ट इन्टोनेसनफ्राबो बेलेग जापानिसफोरा इंलिश रायबा बिसिनाबो आलादा जायो चाइनिसफ्रा आलादा जायो बिसिनाबो सुरुफोरा रिंसारथिफ्रा so the language accent and intonation of a language varies from place to place person to person why do you want people to speak like the people of America and England no it's not necessary even if you can speak like the Indian style it's also English and it's also correct we cannot say that you are speaking wrong no you are not speaking wrong you are speaking in Indian style and Indian style is also accepted you can't deny it got it okay bye bye see you next try to follow these steps to improve your speaking English okay bye bye see you next wish you all the best